खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ नै दायो आङो आथिमंगल जानो थाखाय रेडि जाबाय जोंनि नखरनिनो जायो बिबनां जायो आरोना आङो थ' बिनि आथिमंगल दङ ओंखायनो थांनो ओंखारबाय राजा आं आरो आइ थांगोन ओमफ्राय आंनि हाबा फज'नाय समाव गाननाय दख'नाखौ गानदों ओमफ्राय बे जोमग्राखौ मैया आइया आंनो हरदों न'आव हाबबोदोंमोन नालाय दायोथ' आं रेडि जाबायानो आइयाबो रेडि जाबाय राजायाल'सो रेडि जानांगौ थ' रेडि जाखांबानो जों थांसै आरोना आरो बेनिफ्राय फैनानै जोंहा गुवाहाटि थांफिननांगौ दङ दिनैहाय थ' एसे हाखा दावरा जादों आरोना थ' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो दे आं देखायलांबाय थानोसै ओंखारबाय जोङो थाबायनानैसो थांगासिनो बयबो खाथि नालाय दिनैसो थांफेरसिगोन आं मिथिंजाय खाथि जाथारो बै दैया एसे खाथि जायो ए फांसेया बेयावनो फैबाय थायो नामा खनायाव थाहैयो दिनै फैयाखिसैलाय दङ ए फैदोंमोन बेहायनो दुगैफैबाय थायोमोन आरो बेहायनो दुगैयोमोन फैफिनोमोन आं न'आव माबा थारामहां मैला मैला राजा दुगैनाय दैसा जों नै सर्टकाट खालामनानै थांनो नागिरदों दायो रेल साइथिं बारनानै थांसै आरोना गिनो गोनांबो बेबायदि रेल साइथिं बारनाया समखौ नायनानैसो बारनो नांगौ आरोना मा समाव ट्रेन फैयो फैया बेखौ नायनानैहाय जोङो खाथि जानायनि थाखाय बिदि बारस'नानै थांबाय आरोना रेल साइथिं बारबोबाय जोङो ओंखाम जानो जानायासो थालांफिनजोबगोन थाबायलांनायाव हजम जाखाजोबगोन आरो आथिङा मैला जाजोबखाबाय जोंना पाउडार लाबाय खामानि गैथारला पाउडार दायो नै आलासिफोरखौ सिनायथि होलायलायसिगोन खोमा गोदान बिजामादैनो आंबो नायलांबाय थानोसै दिनै सिनाया नालाय रावखौबो मोजाङै हाय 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 बेयो जाहैबाय आङो आइ बाबा जागोन बिसोरखौ आंनि बिबोनांनि बिमा बिफा दायो गिबियावनो बिसोरखौ मान बावग्रोदों बेनि उनावहाय साफा साफा न'खरनि आलासिफोरखौ मान बावलांबाय थासिगोन आरोना आथिमंगलनि नेम हिसाबै नै बेयो हिन्जाव गोदाननि बिदाया दासो सफैदों नै अबेथिंजायबा थांनानै दंहैयोमोन दा बेखौबो सिनायथि होगोन नालाय ओंखायनो बेयो दासो फैफिनबाय आरोना जोबनायखौ बावगोन गावखौ बावगोन जोंनो फार्स्ट
deh nोंनिखौबो थाब थाब नोंनिखौबो थाब थाब ha 아침몽골 나오고. deh जों नै फार्स्ट होनाय ओंखामखौनो जाग्रोनानै थांनोसै नङाब्ला जोंहाबो गुवाहाटियावहाय मोनाहैगोन नालाय ओंखायनो जोङो फार्स्टआव होनायखौनो जानोसै आरोना थ' जानोसै जोङो गोथाव गोथाव दे जादो जादो 그래. lại em không 비지는 못 뱉어 놓은 거. 비진 không biết 나이 나마 subscriber 나마 안 되네. 갈람드 하르. 갈람드. 어디? 너 장난해? 오케이. 안고 못 오동. em ăn hình sẽ हाबा जाखांनानै हाबानो आथिमंगल जाखांनानै जोङो दायो गुवाहाटि थांनो ओंखारबाय जोंजों लोगोसे दंफायो आंनि बिबोनां मिस्टार देब नमस्कार थ' जों साथामजों दा थांगासिनो दिनै लामाया आलदा मंगलदै जानानै थांसै जोङो नायनोसै लामाया बेसे मोजां गाज्रि नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय जों दिनै नै लामायावहाय मोनसे गोदान जिनिस नुबाय मा जिनिसथाय बियो ओमफ्राय मा होनो बेखौ मा खामानियाव बाहायो बेखौ जों मिन्थियाखै आरोना नोंथांमोना मिन्थिगौ नामा बेखौ मा होनो मा खामानियाव बाहायो अबेनिफ्राय लाबोदों एथ' गिदिर मिन्थियोब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्टआव खिन्थाहर दे आंबो मिन्थिया नालाय ओंखायनो नोंथांमोननाव सोंदों आरोना मा जिनिस मार बेयो जों नै दिनै टल गेटआव फैसा होनो बानानैहाय अबेबा लामाजों हाबै ओंखारहैनो नागिरदों आरोना थ' राजायाबो बे लामाथिंजाय थांफेराखै ओमफ्राय आंनि बिबोनाङाबो खनसेल' थांफेरदोंनो आरो ओमफ्राय आंबो 5 बोसोरसो सिगाङावहाय बिथिंजायनो थांफेरदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो जोङो बिथिंजाय थांनाय जादों गोजानसो मोनदों होननानै बुंदों आरोना राजाया मेन लामानिख्रुइ जानो हागौ गोजानानो ओमफ्राय लामायाबो गाज्रिमोन नालाय ओंखायनो गोजानसिन मोनदों आरोना जोङो थ' नै जों सफैबाय मेन रड लांफानोसै स्पिडै हस्टेलथ' नङा पिजि ना पिजियाव दोनहैगोन ओमफ्रायसो जोंनि रुमाव थांगोन आरो गाबनाङा दे जानाय सोलायसिगोन नालाय गारिखौ थिखोनो होसोनाय बायदिसो मोनबाय आङो बेखौ नायनानै ट्राफिक ओरै जिं जिं थांनानै गाखोहैनांगोन बैयाव
बेनो Institute of बिबनांनि कलेजआ Saya listen aja. Kerekcai pilih juga. Oke. Pergi wakam sini. Mana? गोलाव सम जारनि खालामनानै फैब्ला जोंहा मोनसेल' लुबैनाय थायो जे साहा लोंनो थ' जोंबो करेक्ट साहाखौ लोंबाय आरोना बेनि उनावहाय जोङो थांलायबाय पुचका जानो थाखाय आं बिराद जानो लुगैखादोंमोन ओंखायनो जानोसै बिबनाङा जायाखै ओमफ्राय जों सानैया जाबाय खिन्थु 20 रुपिसाव अनलि मोनब्रै पिसल' मोनदों आरोना बेखौनो जानोसै होननानै जाबाय आरो सानैजों मोननै पिस Mama dongmen. Lazıdı. Bye bye. Dayo Razaya bazar खालामनो थांदों बानलु ओमफ्राय माबा गैयामोन मा होनलाय बेखौ दुन्दिया गैयामोन ओंखायनो लायनो थांदों ओमफ्राय आं नेगासिनो आरो ट्राफिक नायगासिनो बेनोथ' टाउनावहाय ट्रेफिक आनोसै आरो ओरैबायदि गाज्रि ट्रेफिक जायोना माने जोङो दिनै ट्रेफिकनि थाखायनो बिराद लेट सहैनोसै रुमावहाय उपाय गैया माथो खालामबावनो नोंथांमोनाबो नायदो दे ट्रेफिकखौ नै ट्रेफिकआ थांनायनि फैनायनि ट्रेफिक भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय